bagui lahorka tumani na. Agino जों तिप्रमथा साख्लायजाक बुबाग्रानि तुइतुलमाबाय तिप्रासानि थिनांगो तिप्रासानि हा तिप्रा हावो ताबुक जे तिप्रा हा तंगनि बनो सुकागै सेपारेटलि तिप्रासामां 80 above 80% above तिप्रासामां गोनां एबं ताई एडिसि एरियानि फाटाराबो तिप्रा हा तंगनि बरंगो तुयि भारतनि संविधाननि बिसिङो 2/3 जे दारा तंगनि अबनो दाक्ति दाक्ति खायै ग्रेटर तिप्रालेण्ड साख्लायजि मदा बेनो तुयि तिप्रामथा दिनै 30 तारिख सेप्टेम्बर फुंनि 6टानि सिबि सारिनि 6टा 12 घन्टानि एडिसि एरिया हिल एरिया जों बन खायै केन्द्र सरकारनि खुनजुआव दिनै खरां तिप्रामथा पार्टीनि ngैया तिप्रामथानि बिसिंथै बुबाग्रानि बिसिंथै तिप्रासानि खरां केन्द्र सरकारनि थानि भारतनि माननीय प्रधानमंत्री भारतनि माननीय राष्ट्रपति त्रिपुरानि सरकारनि थानि जों बंग बिन खुनजुआव रहानायो जाहाथे तारातारि नांकुखा तिप्रासानि बागै नि वानसुगै सेपारेट ग्रेटर तिप्रालेण्ड होननानै जों दिनै 12 घन्टा स्ट्राइक खालामो Tini sino okokno na hadzagi angke norok buskang misalo tamo. नाइदि चबा तो कंटिन्यूअस प्रोसेस चबा जे कुनु इश्यू जे कुनु पार्टी नि मेन बेसिक डिमांड माने ता मुले बनो अचीवमेंट निंगे सर एटी निंगे सर अब कंटिन्यू तंगाइनो जों तिप्रामथा बुबाग्रानि नेतृत्वे बिसिंनि सि चबा खालायखौ याबो गोबां म चबा खालायनो नांखाबा खायनाय तबे जों तिप्रासारक समाय तांगा विशेष खाय सिक्रा रक बुरिबल कुनु उपाय करे जों हयतो आरो थैनाय याखायबा सेपारेट ग्रेटर तिप्रालेण्ड स्रामनाय अजागाव दङ खाखायो